आखायाव रां गैजायाब्ला सासे सुबुङा माबायदि आलाय-सिलाय जानाङो? गावनि बेराम फाहामनो गैया रां आखायाव बोहैदों मेगनाव रुखु रुखु गोरबोनि मोदै। आं दुखु नांदों आरो दा माने आंनि बेरामा मानो फैसा जाबाय थाखो। ओरैबो गैया ओरैबो जाया ओरैबो हाया आंहा खुनु मोनसे सलुसन खालामनायनि मोनसे रास्ता गैया जाहैबाय। हारिमु सिबिग्रा अभय बसुमतारिया बेरामजों नाख्रेबजानानै दं। दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामनो थाखाय एकाउन्ट नाम्बार 504211693332 IFSC IDIB 000 K642 मबाइल नं 6900337765 नि गेजेरजों खौरां लाना राङारि मदद हरनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निजदेपेलि गामिनि थागिबि अभय बसुमतारिया तामुलपुर ओनसोलनि सासे रोंगौसार थाब्ला दामगिरि आरो हारिमु मोजां मोनग्रा सुबुं। अभय बसुमतारिया थांनाय डिसेम्बर दाननिफ्रायनो लिभार आरो बिखायाव दै जमा जानाय बेरामजों भुगिनानै दं। रडियायाव थानाय सस्ति देहा फाहामसालियाव बिथांनि बिखायाव दै जमा जानायखौ दिहुनदोंमोनब्लाबो नाथाय रांखावरिनि आंखालनि थाखाय सस्ति देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो हायाखै। जायनि जाहोनाव आथिखालाव बिथाङा गुवाहाटी मेडिकेल फरायसालिमा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथांनि बिखा आरो लिभाराव दै जमा जानायखौ फाहामनो थाखाय लिभार आरो किडनिनि अपारेशन खालामनांगोन होननानै नखरा फोरमायो। बे अपारेशनखौ खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो रायजो राजा आरो सरकारनिसिम नखरा मददनि आरज गाबहरदों। सार गिबि गिबियावनो आङो नोंथांनि चेनेलखौ आङो बरायनायनि लोगोसे माने रोजा रोजा माने आंनिफ्राय गोथार गोसोनि माने खुलुमनाय बावहरग्रोबाय। दा आंनि माने बेरामा जाहैबाय दा गिबि गिबियावनो आङो सस्तियाव माने सिकित्सा लादोंमोन प्राइभेटाव। बेहाय आङो आंनि उसुग हिसाबै लिभार हार्टनिफ्राय दै दिहुननाय जादों, ओमफ्राय लिभारनिफ्राय दै दिहुननाय जादों। लिभारनि दैनि बिबाङा जाहैबाय 1.5 लिटारनि सायाव दिहुनदोंमोन बै समाव, आरो हार्टनिफ्राय मथा मथि आधा लिटारनि सायाव दिहुनदों। ओमफ्राय एसे माबा जादोंमोन, एसे हामदोंमोन आरो खस्थ' जादोंमोन। जानायनि उनाव सार आरो माने मा जाहैबाय, जेथिया चेकआपआव थाङो आङो, चेकआपआव थांनायाव आरो रिपर्टखौ होबाय मा आखौ माने दैया जमा जाफिनदों आरो आगोलनिख्रुइ बारा माने बिबांनि माबायाव दैया बारायफिनना थाबाय। बेहाय आंनिफ्राय आङो जिहेतु जोंनि निखरि मानसि हिसाबै प्राइभेटाव आङो सिकित्सा लानायनि माबाखौ आङो लामाखौ एसे सानस्रिनो हायै जाहैबाय। बेनिफ्राय आङो नैथियाव आङो GMC आव माने आङो सिकित्सा लाहैबाय। आं बेहाय 6 दिन माने आङो बेदाव आङो माने शिफ्टिं जादोंमोन। बेहायबो माने दैया बारिनाया माने 600 ml नि सायाव माने दिहुनबाय बेहायबो। बेनिफ्राय आरो खस्थ' जाना फैलायबाय न'आव। खस्थ' जाना फैनायनि उनावहाय माने थांनाय जुन दाननि 29 थारिखआव माने चेकआपआव थांबाय जोङो। थांनायाव फार्स्ट टाइम ECG खालामनो होबाय डक्टर सारा। बेनि उनावहाय आरो इक' खालामनो होबाय। माने इक' खालामनायाव रिजाल्टआ बेनो, दैया फिन आरोबाव आगोलनिफोरबायदि पजिसनाव दैया बारिफिननाय मोनसे रिजाल्टखौ होबाय डक्टरा। होनायनि उनावहाय आंखौ बुंबाय डक्टरा, नोंनि दैया फिन बारिफिनदो, नोंथांखौ दिनै जोंनि बे GMC आव माने दै दिहुननो थाखाय नोंथांखौ लाखिनाय जागोन। नोंथाङा दा मा सानो होननानै बिदि सोंथि सोंनायाव आङो एसे गोनो गोथो जाबाय जे आं चेकआपआवसो थांदों, नाथाय आंथ' थानायनि मोनसे लक्ष्यआव आं थांनाय जायाखैमोन। आरो फारसेथिं आङो न'खराव रायज्लायनो गोनां माने खोथा थायो, खारन जोंहा फाइनान्सियेलि बिराद दुरबल। ओरैबो गैया खेबसे नङा खेबनै आङो जि गरसे दङमोन बे गरसे गरनैदोनो आङो मोननै स्टेपाव आङो बेमार नायनानैहाय आङो दा थार्ड टाइमाव आङो माने ओरैबो गैया ओरैबो जाया ओरैबो हाया, आंहा खुनु मोनसे सलुसन खालामनायनि मोनसे रास्ता गैया जाहैबाय। दा बे अबस्थायाव आङो दंथ'यो आरो। आच्चा, बेमारखौथ' दा बिथांमोना बुंदो जे फार्स्ट टाइम आंखौ मोनसे मेनसन खालामदों। दा नोंथांमोननि सेराव नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै आङो बेखौनो बुंनो सानदों जे आंखौ फाइनेलि
सिकित्सा खालामनायनि उनावहाय आंखो मोनसे टिबि जादों होननानैहाय आंखो मोनसे एनाउन्स होबाय बिथांमोना। उनावहाय आङो मेडिसिन जाबायबो थादों दा एक्सुवेलि, खिन्थु जुदि बि जादोंमोनब्लाथ' आङो एगेन माने मुलि जासेयावबोथ' आंनि बेरामा आख' जाफिननाङामोन होननानै आं सानदों आरोखि। दाथ' आं माने आंनि राहाया आङो जेबो गैया, न'खर हिसाबै आंनिफ्राय फाइनान्सियेलि जेबो राहा गैया, खारन आंनि राहा गैयिनि थाखाय आं दिनै बेबायदि आं न'आव सिरियै जना थानो गोनां जादों। खारन आंहा माने न'आव थाइसे थाइनै दिहुननायबो मानसि गैया, मुरब्बिया आंनोमोन। आं गथ' गथाय सानै दङ, आंनि मिसेस दङ, आइ दङ, खिन्थु आङो सर्स दिहुननो हानाय खुनु रास्ता गैया। ओंखायनो आङो आगोल जि माने गिबि माने आङो सिकित्सा खालामनायाव सस्थियाव माने जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंखौ फाइनान्सियेलि एसे मदद होदोंमोन, आरो बिथांनि बिथोन बायदियै, बिथांनि थिननाय बायदियै आङो सस्थियाव लाकिलि आङो सिकित्सा खालामनो मोनदोंमोन। बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदोंमोन आरो आंनि उसुगा मोजांबो मोनदोंमोन। नाथाय आं सानाखैमोन जे आंनि बेरामा आरो बिदि माने जाफिनगोन होननानै आं मालाबाबो इसोरनि खाथियाव सानाखैमोन। खिन्थु आं दुखु नांदों आरो दा, माने आंनि बेरामा मानो बिदि जाबाय थाखो, आं माने साननानै आं माने निजायखौनो आङो दुखु नाङो। आङो बिदि गुबुननिफ्राय आङो बेबायदि माने सहाय मोनबाय थागोन बेखौ आं मालाबाबो साननो हाया। आंनि थाखाय मालाबाबो सोरबा गिदिर गोलावानो जाथों, बिथांमोना आंजों मालाबाबो थाबाय थानो हाया, बे सम्भब नङा। बेनि उनावहाय आङो बिथांनि जि माने फाइनान्सियेलि एसे हेल्पनि खोथा मोननानै आङो जोंनि पिपल पार्टिनिनो बिथां मासिगिरि सोदोमसा बर' बिथाङा बिथांनि थिननाय चिफ सारनि थिननाय बायदियै आंखौ लांलाय लाबोलाय सस्थियाव गोबां थोजासे माने बिथाङा खस्थ' खालामदोंमोन। आं बे समाव आरो गोजोननायबो मोनदोंमोन आरो देहायाबो मोजां मोनदोंमोन। खिन्थु आं दुखु नांदों आरो दा, माने आंनि बेरामा मानो बिदि जाबाय थाखो, आं माने साननानै आं माने निजायखौनो आङो दुखु नाङो। जोंनि गामिनि जगमारि निजदेफिलिनि जोंनि इउपिपिएलनिनो मेम्बार बिथाङा सासे जोबोर जेरावबो आखा फाखा मानसिमोन। थारमाने कालसारावनो जा बायदि दामनाय देनायाव बिराद मोजांथार। गासैबो नैबे ओनसोलाव सोरबाफोर बहाबा माने गान रोजाबनो थाङोब्लाथाय बिथांखौ लाना थांफायो तबला दामनो थाखाय। बिथाङा कालसाराव बिराद मोजां बिबान दं थारमाने, हायो आरो थारमाने ओरैबायदि खालामनो। दा बे हिसाबै बिथाङा दे दिनै ओरैबायदि मोनसे बेमाराव गोलैना थाबाय, बिराद दुखु नांथावना। फारसेथिंसाय जोंनि इउपिपिएलनिबो बिराद सक्रिय माने मेम्बार, बिराद मोजां खामानि मावग्रामोन। दा बेनि थाखाय जोङो गामि हिसाबै बिथांनि बे बेरामाव जों जोबोद दुखु मोननानै जों नोंथांमोनखौ जे गामिनिया मिडियाखौ हांख्रायना लाबोनाय जाहोनायनि मेन जाहोना बेनो जाहैबाय थारमाने। आच्चा, बिथाङाथ' दासान्दि बिथाङा जेबो इनकामाव जेबो गैखाया। बिथाङा सासे आरो हेन्डिकेपबो, जेबो खामानिबो मावनो हाया। बे थ्रुयैदि बेनि सोलायनो आरो बिथाङा जेरैबो माने जेथिबो थांनानै दा बर्थमान खामानि मावनो हाखायाखै। दा बे लेखायै जोंनि गामिया बेखौनो लुबैयो जे दा सोरबाफोर गिदिर गोलाव मानसिफोरनिफ्राय जोंनि गामि हिसाबै हांख्रायनाय जायो जे बिथांखौ फाइनान्सियेलि एसे हेल्प होयोब्ला जोंनि गामि हिसाबै जों गोजोननाय थागोन। आरोहाय आं सानो इउपिपिएलनि सोरबाफोर एमएलए बा एमसिएलएफोरानो जाथों बा सिबानो जाबावथों, खेबसेबाव फिन बिनि बेमारखौ नायनो थाखाय बिथांखौ खेबसे सहजग खालामबावनो थाखाय आङो जोंनि गामिनि जानानै गुरै खावलायहरनाय जाहैबाय। बेथ' सैथोखा, बे सियर बाथ्रा। बे गोबां आन्दलन जालांबाय बेसेबांबा बोसोर, 10 बोसोर 12 बोसोर प्रमद सारा जि दिननिफ्राय एबसुखौ लिड लानानै आन्दलन खालामबोबाय, बे दिननिफ्रायनो बिथाङा जेथिंबो माने बाहागो लायो। क'क्राझारावनो जा, उदालगुरियावनो जा, जोंनि चिराङावनो जा, बाक्सायावनो जा, जेरावबो माने आन्दलनाव बाहागो लाहैयो।
बिथांनि गोबां माने प्रुफ दङ आरो बेफोरखौ जों होनो हानाय जे बिथाङाबो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबां बाहागो लाहैनाय माने माबा दं आरो नुथाय दङ आरो बिहोमा दङ गोबां खामानि मावलांदों जोंनि बर'नि जाथि हिसाबै